हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर'नि दैदेननायाव हरिसिंगायाव थाबैनो सुजित नार्जारिनि मुङै गोदानै मिनि फुटबल स्टेडियाम लुफुंजागोन। दिनै उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा बिटिसि बियाबनि एमसिएलए सन्जय स्वर्गियारिया हरिसिंगा सहरनिफ्राय खोला फारसे थानाय हांमा सकनिफ्राय सोनाब हगमा आरो बांख'हाला गामिजों थांनाय लामाखौ आसाम गिबि मन्थ्रि गुडउइल मिशन बिथांखिनि गेजेरजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा थांनाय सरकारनि समाव रायजो राजाफोरनि जौगालु खामानि मावनो हायैनि सायाव फिनजाथाय होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव समनि उनाव गोदान मोनसे जारिमिन सोरजिनो थांनायखौ नोजोर बोनानै गामिनि रायजो राजाफोराबो दिनैनि सानाव रंजानायजों एमसिएलए सन्जय स्वर्गियारिजों लोगोसे दानि सरकारनिसिम साबायखर बावहरो। हांमा सक टु हगमा विलेज आरो बांख'हाला गामि आरो बे गामिनि लामाया बहुत बोसोर बेबायदि गोग्लैसोनानै दंमोन, रावबो नायफिनाखैमोन। रायजो राजा बिथांमोना गोबाव दुखु खस्थ' मोनदों बे लामा जायनि थाखायनो। थ' देग्लाय आरो दिनै जोङो चिफ मिनिस्टार गुडउइल मिशन प्रजेक्टनि दारै आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि जि गुड गभर्नेन्सआव जोङो नैबे लामाखौ जों सेंसन जोङो मोनदों आरो बिनिखायनो गिबिसिनथारावनो प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनि रायजोनि खोथाखौ खोनासंदों आरो बे गामिनि गोबाव सम जि गाज्रि जाना थानाय लामा, जि गोग्लैसोनाय थानाय लामा आरो बेखौ गोदानै बानायनो बेबायदि स्किम बिथाङा हरनायनि थाखाय थ' रायजो राजा बिथांमोना इनायनो मोजां मोनदों आरो बिसेसकरि हरिसिंगा ओनसोलाव बेबायदिनो अनेक लामा बेबायदि गोग्लैसोनानै दंमोन आरो बे लामाखौनो प्रमद बर' बिथांनि दारै दिनै एग्जाम्पल हिसाबै उदालगुरि टु रेलवे जि गेट हरिसिंगानि बे लामायाबो जाफुंबाय आरो नैबे गोलाव लामा मोनसे 3 किल'मिटार लामा हांमा सक टु बांख'हाला आरो हगमा बे लामायाबो दान मोननै मोनथामसोनि उनावनो बियो माने कनस्ट्राक्सना कमप्लिट जागोन आरो बिनि उनावनो हरिसिंगायावनो आरो मोनसेबाव जोङो लक्ष्मी रिभारनि सायाव जोङो दालां मोनसे मोनदों आरो बेबो खुब थाबैनो माने कनस्ट्राक्सननि हाबाफारिया जागोन। दा बेनिखायनो बेसे हायो सासे बे ओनसोलनि एमसिएलए जानानै रायजोनि मोजांनि जाहाथे जाथों बे हाबाफारिफोरखौनो मावनो जोङो माने जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मावगासिनो दं आरो रायजो राजा बिथांमोना इनायनो बिथांखौ धन्यबाद होदों, हामबाय होनदों आरो उनफ्रावबो बेबायदिनो जोंनि ओनसोलफ्राव जे लामाफ्रा दाबो बानायजानाय जायाखै बे लामाफोरखौ जाहाथे मोननो हाथों। हरिसिंगा ओनसोलाव जि मेजर रायजो राजा बिथांमोननि जि अभाब आरो जि लुगैनाय नैबे लामा दालां नैबेनि बादैबो हरिसिंगायाव बिसेसकरि जोंहा स्टेट बेंक अफ इन्डियानि जि ब्रान्स मोनसे बिथांमोना बुंबाय थादों आरो बे स्टेट बेंक अफ इन्डियानि जि ब्रान्स आरो बे ब्रान्सखौ दान मोनसे सिगांनो स्टेट बेंक अफ इन्डियानि डिस्ट्रिक्ट मेनेजार थामहिनबा लिड बेंक मेनेजार होनना बुङो बिथाङा फैनानै सार्भे खालामफैबाय। दा हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना सामान्य उइड' पेन्सन, अल्ड एज पेन्सन बेबायदि रां बिथांमोना उइथड्र' खालामनोनो बिथांमोना उदालगुरियाव थांनो गोनां गोलैयो। दा बेनिखायनो हरिसिंगा प्रपार ओनसोलाव जुदि जोङो मोनसे स्टेट बेंक ब्रान्च जों मोननो हायो आरो रायजो राजा बिथांमोननि कारणे खुब उपकार जागोन। बे मोनसे अनुस्थान रायजो राजा बिथांमोना बहाय लुगैदों आरो बेजों लोगोसे जे हरिसिंगा जि टाउन आरो बे टाउनखौ मिउनिसिपाल टाउन मोनसे गभर्नमेन्ट रिकगनिसन होनायनि आरो बे प्रप'जेलखौ अलरेडि जोङो स्टेट गभर्नमेन्टनो जोङो हरदों। दा मेजर इस्युसफ्रा नैबे मोननै स्टेट बेंक बहाय रिजनेल मा होनना बुङो मोनसे ब्रान्चनि गोनांथि आरो हरिसिंगा टाउनखौ
गभर्नमेन्टनि मोनसे रिकगनाइजेसन मिउनिसिपाल टाउन हिसाबै गनायथि मोननांगौ दा बे प्रप'जेलफ्रा अलरेडि जि जायगायावनोखि सौहैनांगौ सौहैबाय स्टेट बेंकनि बेलायावथ' अलरेडि सार्भे खालामनाय जाबायानोसै बे दाननै दानथाम बा बे मा होनना बुङो दानब्रैनि उनाव मस्ट प्रब्लेम बे जानानै फैनो हासिगौ दा बे मिउनिसिपाल टाउननि बेलायाव एसे माखासे आरो प्रसेसफोर दं बे प्रसेसखौ एसे जोङो नाजाबाय थादों आरो बेजों लोगोसे हरिसिङा जि समस्तिनि सिङाव आरो हरिसिङा हालामाव मोनसे पलिटेकनिक कलेज NIT कलेज इडेनबारि थांगासिनो दं जोंहा हानि जि खामानि बे खामानिया अलरेडि एलटमेन्ट जाखाबाय दा बेखौबो मोनसे स्पेसियेल पेकेज स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे स्पेसियेल पेकेजाव लगभग 29 crores बेयो अलरेडि सेंसन जानानै दं जास्ट अफिसियेल माखासे प्रसिडिउर्सफोरा एसे बाखि दं दा बेफोर माने जालांगोन आरो बेजों लोगोसे हरिसिङा हालामाव मोनसे सुजित नार्जारि मुङै मोनसे मा होनना बुङो फुटबल मिनि स्टेडियाम आरो बेबो जानो थांगासिनो दं देग्लाय फार्स्ट लिस्टआव मा होनना बुङो थाथ'दों आरो बे नेक्स्ट लिस्ट जेब्ला जागोन आरो बे लिस्टआव जोङो नैबे हरिसिङानि हालामनि जि स्टेडियाम आरो बे स्टेडियामखौबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानायनि खामानिया जोंनि महान माने प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जानो थांगासिनो दं আজি এই হাংমাৰ পৰা হুগুমা আৰু বাংকাহলা সংযোগ যিটো পথ আচলতে এই পথ যি উদ্বোধন হ'ল এই আজিৰ দিনটোক আমি এটা ঐতিহাসিক দিন হিচাপে আমি অভিহিত কৰিব বিচাৰিছোঁ যিহেতু আজি বহু বছৰে আমি সৰু থকা দিনৰ আৰু তাৰ আগৰ পৰাই আমি আচলতে এনেকুৱা এটা আমি পথ পাবলৈ সক্ষম হোৱা নাই আৰু এই পথটো পোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ হৰিচিঙা সমষ্টিৰ মাননীয় সমষ্টিৰ MCLA মাননীয় চন্দ্ৰ শইকীয়া ডাঙৰীয়া তেখেতৰ যি কৃতিত্ব যি ত্যাগ তাৰ পৰাই আমি এই ৰাস্তাটো আমি পাবলৈ সক্ষম হোৱা বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ আৰু লগতে এই চেগতে এই দুটা চুবুৰীৰ হৈ বা দুখন গাঁৱৰ হৈ মই আমাৰ MCLA ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমাৰ এই পথৰ যি ব্যৱস্থা হ'বলৈ গৈ আছে এইখিনিত আমাৰ এই দুটা চুবুৰীৰ আচলতে দীৰ্ঘদিনীয়া এটা সমস্যাৰ মানে সমাধান হৈছে আৰু এই যেনেকৈ পথ আমাৰ সুন্দৰভাৱে নিৰ্মাণ হ'ব যাতে এই দুটা চুবুৰীৰ ৰাইজৰ শিক্ষা দীক্ষা ব্যৱসায় বাণিজ্য যাতায়াত গোটেইখিনিতেই সৰ্বাংগ সুন্দৰ হৈ ভৱিষ্যত দিনত আমাৰ এই দুখন গাঁৱৰ ৰাইজৰ এটা মানে পৰিৱৰ্তন হ'ব বুলি মই আজি এই যি মানে ঐতিহাসিক দিন এই দিনত মই ঘোষণা কৰিছোঁ যাতে দুখন গাঁৱৰেই দুখন সমাজৰ সকলো মানে ৰাইজৰেই মানে উন্নতি সাধন হয় তাকে কৈ আজি মই ইমানতে সামৰিছোঁ